Ultasसो जाना थाबाय बाबुआ दसेयावनो। गुड मर्निं। गुड मर्निं। सिखारा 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 आठथासो जाबावगोन। सिखारा 6था जाबायथ' बाबु 6था बारबाय। हेलौ खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो दिनैनि बे आंनि भिडिअ बरायनाय थाबाय दे। ओमफ्राय दिनै नायलांदोलाय नोंथांमोना भिडिअखौ। दा जेबो खालामथ'वाखै फुंनि साल' लोंखांदों। ओमफ्राय बाबुआ एसे उदै सादोंना माबाय थादोंमोन नालाय उदैया एसे गरम बायदि जादों खोमा गथ'निया। ओमफ्राय खिबायबो एसे खिया एसे नरम गदों आरो मारैबा। ओमफ्राय ओंखायनो उदैया एसे माबा जादों खोमा। ओमफ्राय आं दा सिरा दैजों सोमनानै जाहोबाय आरोना। ओमफ्राय जाबाय आरामनो जाजोब्बाय एसे। ओमफ्राय दा आङो दुगैनोसै एबार। सासेयाबो दुगैनो नागिरबाय। ओमफ्राय आङो मैथा बांगालखौ दिनै जानो सानबाय। मैथा बांगालजों नाजों सान्दुङा थिगसे दुंखाबायना दिनैबो दुंखादों। मैथाखौ खाग्रोनोसै ओमफ्राय नायलांबाय था नोंथांमोना। दुगैनायनि सिगां मैथा खानोसै। जाखायाना नोङो? हा? एम्फौ माबा जाजोबदों दिनै बारा मोजां नङा बिलाइआ। नै बिनिया अखाजों माबा जोब्बाय। बिलाइफोरासो गाज्रि जाजोब्बाय। हारसिंसोलै एसेयानो जागोन। बिदि नाजों जानायाव ओंख्रि जानायाव गोरलै गोरलैया मोजां नङा, गोरायासो मोजां। ओमफ्राय मैथा गोजा बायदि बाथोन जाबा बिजौखौ जानांगौ गोरलै गोरलैखौ माने। आरो मैथा बांगालखौ दा गरम बोथोराव जानांगौ माने जन्दिसनि थाखाय मोजांनो आरो। गेजेर गेजेर जानांगौ माने सान्दुं नांनायफोरा खारोनो। मैथा बांगालखौ जायोबा बिदै फुदुंना जानांगौ नाजों नङाबाबो ओरैनोबाबो। आंथ' जानो सुखुयो एवनाबो जायो मालाबा ओरैनो। खिन्थु बिदै फुदुंनानै बिदै लोंनांगौ आरो होमबाना मोजां आरो देहानि थाखाय। दा गरम बोथोरावथ' बिराद सान्दुंजों माइ गायग्राफोराथ' जाखायो मालाय। आंथ' मैथा गोजानिफ्राय बांसिन बेखौसो गोथाव मोनखाथारो। नाजोंथ' बिराद गोथाव मोनो आं। बेखिनियानो जासिगोन हारसिंसो नालाय जासिगोन दे। आरामसे सुखाना दोननोसै दुगैबाय थानोसै दुगैखांनानै आरामसे संनोसै। संबाय नै दुगैनानै मानानै बाबुखौबो दुगैदोंमोन ना। ओमफ्राय बाबुआ दुगैखांनानै डाइरेक्ट उन्दुखाबाय। बेखौ फुथुनानै संबायानो दा नै माबार संबाय आं। मैथा बांगाल नाखौ होथ'वाखै होनांसिगोन गोदौ होग्रोदोंमोन आङो। बेयो ओंखाम बाबानि ओंख्रिया मोनखाबायानो। बाबुनो दिनै जेबो दालि सालि संबाय थाला। मानोना उदैयाबो बेनो एसे माबा जाखादोंना। ओंखायनो दालि जानायाबो बिराद दालि जानाय जादोंना। माने दस्रा ओंख्रिखौनो जाया नालाय दालिखौ संसै। ओमफ्राय दालिखौ बुरजा जानायबो जादों आरो बे दामानि माने लोङोबो लोंनो बियो। दालिखौ बिराद लाथा लाथा संनानै होखाया होनाया लाव लाव सङो। ओमफ्राय आरो सायाव दै जाना थायोना बेखौसो बांसिन होखायो आरो मानसिफ्रा होनो नालाय दालिखौ बिदिखौ होनांगौ होननानै। थेवबाबो दा गरम बोथोर ना दालिया बारा जाजाखाया दालि मुसुरा। आङो ओरै बाहेरथिं देखायना रायलायबाय थाबाय। ओमफ्राय माने बिबौनि मुग दालि संनायखौ होबा जाथारा आरोना। माने नायनायावनो सिनायखायो बियो आबौनिसो बियो जाया बेखौ होनना होनो मालाबा होबाबो। हालदै होनाय जाया नालाय गुफुरफुरनो। ओमफ्राय एकदम जाथारा आरो थगायनानै जाहोनोनो हाया। नुनायावनो सिनायखायो बियो जानायाथ' गोजाननि खोथा। ओमफ्राय आं मालाबा मा खालामो बाबानि दालिखौ बांसिन होनानै ओमफ्राय बे मुसुर दालिखौ एसे होफ्लानानै कालारखौ माबानाय। ओमफ्राय स्वादाबो एसे मोननैजों मिक्स जाबाय नालाय बारा हमनो हाया आरो। आं मालाबा बिदि होखोमाना होयो। मुसुर दालिया बारा जाजाबाय थाखायाना बेखायनो। नाखौ होना होनोसै मोजां
गोलौ मोनस्लाबलायबाय आं गोदौबाय थाथोंसै आङो खालि सामब्राम बानलु थाइसेल' होदों हालदैबो होआखै नै ओमफ्राय मिस्टारनो बाथोन देना होनांगौनो ओंख्रिखौबो गाव संना जासिगोननो टमेट'जों ना ओमफ्राय मैथा बांगालखौथ' जाथारा बियो एथ' थाव होना जायो नामा सामब्राम फानलु एवनायाव नाखौ जागोन नामा आं जाया जायैखायनोथ' नोंनो थाव होनानै होदों आरो बेखौ नांबावगोन नामा थावखौ मा मोनामनो नै सारायावनो थाजोबोसो दायो होबाबो जायो बारा बुरजा होलायनो हागौ आं थाव होनायखौ फसायलायबावाखै नै आंथ' जाखाया आं थेवबाबो थाव होलायलायना एवना होनो नागिरदोंमोन आरो थावखौ फसायबावैनि होलायबावनो नै जोंलायलायनाय नै बेजों बिदि जाफा जाफानो आंना उदैया गाज्रि जादों नै जों दिनैसो ओंखारबाय बिमा फिसा जों ओइ खाथिनियाव थांनो नागिरदों बेरायहैनि बै उनथिंजायनि नुहुरनाय क'टाराव खान्थालखौ गस्ला गानबा मोना होननानै हामाबा गानलायलायासै आरो नानिया नुनायाव खाथियाव गंसे हास्लाबै खाथियाव गंसे जोंनाव नै ओमफ्राय फंबाय बिनानाव ओमफ्राय आब'नि फिसाजो फैदों नै बिसोर फन हरखादोंमोन ओमफ्राय बाबुआ थाब फैथ'नो नागिराखैमोन ओमफ्राय आरो बिस्रा साहाबो फुदुंदोंमोन नालाय साहाखौ लोंना फैनाय जाबाय आरोना ओमफ्राय बिसोरनोबो साहा फुदुंना होबाय ओमफ्राय दा भिडिअखौ बेखिनियावनो दोननोसै मोनाखाबायबो जायफोरा नायबाय बिसोरनिसिम थेंक इउ स' माच ओमफ्राय नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोनलाय बाय बाय